गाज्रि आबनाया नै मावनो आसरित सोमोनांथाव हारसिंनो खामदों आरो बे जिगाबा। हेलो गाइस, वेलकाम बेक टू द माय यूट्यूब चैनल। तो नोंथांमोनखौ बे आंनि यूट्यूब चैनलाव आरोबाव दिन मोनसे गोदान भिडिअ गाइस बनायनाय जाबाय गाइस। ओमफ्राय दिनैनि भिडिअआनो जाबाय ब्लग भिडिअ नङा, दहाय फेसबुक टाइप नायबाय थानायाव मोनसे भिडिअ नुदों आरोना। तो बिनि सायाव सावरायगोन आरोना। स्क्रिप्ट गोसोम बाफैदोंमोन जाहैबाय। ओमफ्राय बेखौ हुगारनायावनो गस्लायाव आसरित अर नांदों आरोना। ओमफ्राय साननो हाथावै बाथ्रा आरोना, बोरै अर नांनो मोनखो आरोना गाइस। जिगाब फुजिबो खामदों, ओमफ्राय फायखानाफोराबो खामदों आरोना। ओमफ्राय गथ'आ जि गस्लाखौ गानदों बेबो खामदों। नोंथांमोना बे भिडिअखौ नायलांबाय था, होमब्लानो गासिबो डिटेल्स माने गासैबो बाथ्राखौ मिथिजोबगोन आरोना बे भिडिअनि गेजेरजों। तो नोंथांमोना जोबजासिम नाय, अब्लासो बुजिगोन गाइस। तो नायलांबाय था। गाज्रि आबनाया नै सनितपुर ढेकियाजुलि हायलागुरि होननाय गामियाव सासे गथ'नियाव बियो ओंखाम जाखांनानै आखाइ सुनाय समावनो मासे गोसोम सिख्रिया फैनानै बिनियाव बादोंमोन आरो बे सिख्रिखौ बुखारना गारनायावनो अर जोंब्लावनानै बिनि मोदोमनि सिफ्रा खामजोबदों। नोंथांमोना दान्दिसे नायलांदो। गस्ला खामदों नै। बे गथ'आ ओंखाम जाखांनानै आखाइल' सुदोंमोन, बेयावनो मासे गोसोम सिख्रि फैनानै मोदोमाव बाफैदोंमोन आरो बे सिख्रिखौ बुखारनायावनो अर जोंब्लावनानै बे गथ'नि सि गासै गाननायफ्रा खामदों। नायलांदो नोंथांमोन दान्दिसे। नैबे गस्ला सि बेयो मैया खामनाय, मोगथाङावनो मानसि गाननायावनो खामो। नै दा जों बेखौ सावनानै बयेमाव सोना दोननो नागिरदों। नै बे गस्लाखौ गानग्राया नैबे नानियानो बे नानियानो दानि ओंखाम जानानै आखाइल' सुदोंमोन, बेयावनो गस्ला खामजोब्बाय बिनिया मोगथाङावनो नै गाननायाव खामखायो। नै दा बेखौ जोङो सावनानै बयेमाव सोसिगोन। नै गोबां मानसिफोर दं, नायगासिनो दं। नै गामिनि मानसिफोर, बिसोरो नायगासिनो दं, खोनासंगासिनो दं। आसरित बाथ्रा आरोना, सोमोनांथाव, माने हमदांस' हायाखै मा जादों। नै गामिनि नायगासिनो दं। नै बिसोर न'खरनि गोजा। आरो जों थांगासिनो दं, नै जिगाबाबो खामदों। नैबे जिगाबमोन, बे जिगाबा माइ मारा होनानै दोननायमोन। बियो मानसिफोर थाबाय थानाय समावनो आसरित सोमोनांथाव हारसिंनो खामदों आरो बे जिगाबा। नायदो, नोंथांमोना साननो नाङा जे सोरबा मानसि सावखुमादों होननानै, नाथाय मानसि थानायावनो नै खना खनला बाख्रियावबो खामदों, न' दरजायाबो खामदों। नोंथांमोना नायलांबानो जाबाय। नैबे फायखानायाबो हारसिंनो मानसिफोर थानायावनो खामदों। खोबना दोनथ'बाय नै खामनायफ्रा नै बिदिनो खामजोबो नै खामजोब्बाय नै। औ नै खामनायफ्रा नै खामजोब्बायना बियो। नै बे नानिनावनो ओंखाम जाखांनानै आखाइ सुनाय समाव एम्फौ बाफैदोंमोन। बे एम्फौआनो अर जानानै खामबाय। दायो नैबे गस्लाखौ सावगासिनो दङ। नै बे गाननाय गस्लाफोरखौ सावदों नै दायो। माखासे खामबाय नालाय, ओंखायनो मा जादों होननानै सावनानै बेखौ हांगारखौ बयेमाव दोननाय जासिगोन। तो गाइस, आरो भिडिअखौ नायनानै मोजां नांदोंब्ला लाइक, शेयार, साबस्क्राइब एन्ड कमेन्ट खालामनो दाबाव गाइस। आरो चेनेलाव गोदानै हाबदोंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामलांबानो जाबाय गाइस। तो बिदिब्ला दिनै भिडिअ बेनोमोन गाइस। तो नेक्स्ट भिडिअ थाबै लोगो मोनगोन गाइस। बाय बाय।